खुलुमबाय बयनिसिमबो आरो नैबे आं गोदानै फैनाय चेनेलजों नैबे आइलड नार्जारि चेनेलाव माने मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। माने नैबे माने गेसनि मोनसे अफार फैदों दा नैबे मदि सरकारा जेनेबा हरदों जाहैबाय। दा नैबे हिन्जावफोर ओंखाम ओंख्रि संग्रा नालाय दा बिसिनि नामैसो फैजोबो गासिबो। माने जाय गोदान फाथायगोन दा बेखौ फ्रियावनो मोनगोन जाहैबाय। दा सोरबाफोर जेन'बा गेस बिदिनो गैबाय बायाबा नोंथांमोना जेन'बा बिदिनो खालामनो हागोन आरोना, माने बे गेस अफिसाव थांनानै दरखास्त हैनो हागोन। दा बेनि थाखायनो गोबां मानसिफ्रानो गेस गैया, दा बिथांमोना थांनानै बिसोरो गेसनि थाखाय लेखा गथायहैदों आरो बिदिनो फैसा हाबो होननानैबो कय एकजन माखासे मानसिफ्रा माने गेसखौहाय लिंक आथायफैदोंना, माने रिनिउ खालामदों। दा बेखायनो नोंथांमोनाबो जेन'बा नांगौबा खालामबानो जाहैबाय। माने बिदिनो फ्रियावनो जोंनाव मोनगोन जाहैबाय, माने गोदान बिदिनो माने फाथायबा मोनगोन आरोना। स' लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे लाइक आरो कमेन्ट्स हरो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोननि गेजेराव माने बिदिनो मोननैसो खौरां लानानै फैबावबाय आङो। दा मोनसेयानो जाहैबाय नैबे जाय बेटारि गारिया दासान्दि बिराद हमनाय जेन'बा गोख्रों जानानै दङ। दा माने जोङो बेबायदिनो गोबां सावरायदों आरोना, जों मा खालामबा मा जागोन। दा आंहाबो बेटारि गारि सालायनानै जायो। दा जेन'बा जोङो माने बिदेशआव थाङा होननानै बिसि फिसाय जेन'बा जों मोखां नुयो होननानै जोङो लन लागुलायनानै जोङो गंसे बेटारि गारिखौ बायदों। दिनैहाय बे बेटारि गारिखौ जेन'बा बायबायानो जोङो। दा बेबायदिनो गोबांथार माने जेंना सफैबाय। दा जेन'बा जोंनि न'आ जेन'बा ओरैहाय मेन रड खाथियावनो, दिनै लेखा अके जाबाबो दिनैहाय मेन रडखौ गाखोनो मोना। दा जेन'बा जोङो लोमजाबाय आरो बिदिनो गामियाव मानसि लेंहरबाय, दा जोङो लायनो मोना। दा पाब्लिकफोरनि थाखायबो माने अनेक सुबिदा जादों। सासे सानैबाबो दिनै न'आव थांनानै लायो। बिदिनो आरो इसिमोर बिदिनो नाना रोखोम अनेक माल दिनैहाय जोङो रोगानानै होयो। पाब्लिकफ्रा मोजां मोनो। माने थाखा फैसा हरनानै सोरबा बिदिनो हाजिरा मुजिरा मावग्राबाबो जेन'बा जोङो लाबोनानै होफैयो। दा बेफोरबायदि सुबिदाखौ लानानै दा अनेक पाब्लिकफ्रा जोंनि सायाव खुद्रिदों। दिनैहाय माने जोङो माने गोबां मानसिफ्रा लेंदोंमोन दिनैहाय जेन'बा गुरफैलाव थांनो, गसाइगावआव थांनो, माबा मोनसे लायनो, सेरफांगुरियाव थांनो। दिनै मेन रडखौ जों गाखोनो मोनैनि जुनै दिनैहाय जों गारिखौ सालायनो मोनाखै। अब्ला जोङो मा मावनानै जागोन? आरो बेराफारसे पाब्लिकफ्राबो रागा जोंबाय। जेन'बा दिनैहाय थैथारनोसैबाबो जेन'बा दिनै जोङो थांनो मोनला। आरो बेबादिनो अट' बिदिनो मेजिक बिसोर गारियाबो जेन'बा 1200-1300 लायो। बेनि आन्दाराव जेन'बा जोङो 500नि थाङो। दा बेखौ साननानैनो माने बिसोरबो जेनेबा रागा जोंदों। अब्ला मोजाङानो नङा जाहैबाय, दिनै बिजेपि सरकारखौ जेनेबा मोजां नङाखौनो फोरमायबाय। दा नायलांदो लोगोफ्रा, माने अनेक बिदिनो साननानै जेन'बा भटखौ होआ मा होआ बेफोरबायदि होनबाय पाब्लिकफ्राबो। आरो ओरै बेबादिनो टट' स्टेन्डनि मानसिफ्राबो भटखौनो होनो नांला माला, माने बेबादि गोसोखांबाय। रावबो भटखौ दाहो बेबादि सानबाय। दिनैहाय जोंनाव बेफोरबादि खुद्रिनायखौ नुनानै दिनैहाय रायजो राजाफ्रा मा सानदों। आरो बेबादिनो दिनै हाजार हाजार मानसियानो दिनै थांनानै दङ। बे गंसे बेटारि गारिजों दिनै अबेबा न'खरा 6 जन 7 जन बेबादि मानसि थांनानै दङ। जोंनि न'खरावबो जोंनि बेलायावबो दिनैहाय 6 जन न'खर जोंहा सोलिनानै जायो। ओरै बिमा बिफा सानै, जों बिसि बिसा सानै, फिसाफोर सानै। जों अब्ला बेफोरखौ जों माजों फिसिगोन? आरो दिनै बिदेशआव थांबाबो जोङो सोरजोंबा बुथार जायो, नासय जायो। बेफोरबादिखौबो जेन'बा दिनैहाय मोजां नुहुरनोसै। ओरै बिसि फिसायखौ मोना, ओजोंहाय मोखां नुलायलायनानै जों बिदिनो थानो मोना। दा बेफोरखौ साननानै जोङो दा हनै माने बिदि गोसोखांदों। दा लोगोफोर नोंथांमोना बिजिरना होबानो जाहैबाय दिनै बबे मोजां बबे गाज्रि। दा नायदो लोगोफोर, नै जोङो थांनो मोनाखै, बेटारि गारि गाखोना दं ओरैनो बिसोर।